Hi everyone. नै लोगोफोरा आंहा लांफैलायबाय दिनै फिन खेबसेबाव लोगोनि बागानाव आंनो कुट फुबाय आरोना टमेट'बो खानानै लाबाय नै लोगोफोर बिराद साइजखा आरोना इखौ अमाजों जानो थाखाय लांफैबाय आङो नै खाबाय आरोना लकेल टमेट' बेनो बिराद गोथावखा आरोना लोगोफोर बेखौ लांनोसै आङो फांनैजों 10 ताकानि फानो जाहैदों लोगोना माने मिसेसा फानहैयो आरोना थ' आंबो जियानो जाया माने लकेल मैगं हिसाबै बिराद मोजां आरोना ओमफ्राय नैबे माबायाथ' दाखालिसो आं फैबा गोदान गायदोंमोन बिनि फुलिखौ आंनो लांफालायदोंमोन आरोना थ' नै लोगोफोर बेसे मोजां दा बेदर जाबायानो आरोना बेदर थांबायानो अननानै खेथि खालामोबा माने जायैनि खोथायानो गैया आरोना जायो मस्थ' बिराद मोजां जादों आरोना बिराद साइज जादोंमोन आं बिदि बेदर थांनाय नंला नामासो सानबायमोन ओमफ्राय बेदर थांबाय आरोना ओइथिं लोगोआ फुफैगासिनो दङ आरोना माखासे लाइ बिफांफोरखौहाय आं बान्दा कफि एसे लानोसै ब्रक'लिया दाखालिसो गोदान गायनायमोन नै सेस बिराद मोजां जाजोब्बायानो आरोना साइज जाबाय थ' बायाबा बिदिनो माने खेथि बाथि मावनानैबो थाखा इनकामफोरखौ खालामनो हायो बिराद मोजांबो लोगोआ बेबायदिनो खस्थ' खालामो आरोना बिरादनो लेखा रोङोब्लाबो माने बयबो अलसिया जायालासे बेबायदिनो खेथि बाथि खालामनानैबो जानो हायो जायगा दङब्ला निस्सय गावबागाव जायगाखौ नस्थ' ओरैनो दोनालाबासेनो बेफोरबायदि खेथि खालामनानै समायनाबो नुयो बिराद समायना गायोब्ला बिराद समायना नुयो नालाय थ' आं दिनै एसे लांफैलायबाय दानिया आङो ब्रक'लि एसे लानोसै आरो बान्दा कफियाबो बिराद गोदैखा लोगोफोर आरोना गोबोरखि हासारजों गायनाय नालाय लोगोआ मालाबाबो गाव बिदि गाज्रि हासार होनानै गाया फुरा माने अर्गेनिकजों बानायजोबो आरोना बिदिब्ला आङो माखासे मैगंफोर रेडि खालामनानै हदायथार आरो दा बैनि उनाव नामा बियो बैथ' मा होनो आंनो हरलायनायाव समान गायनायसो नामा बैयो ना आंनो हरनायनि सिगाङाव गायनो बावलायलांबायसो आंनाथ' माबायाव गायहैनायखाय बारा जायाखैनो फिसा थाबाव गायनायखाय बारा जायाखै बै माबे बिना सिङाव जायो बिदि सायायाव सान्दुङाव नांगौ खोमाथ' बिना सान्दुङावबा साबसिन जायो दां अबेयाव नों मोसौनो होआ दे मोनसे जागौमोन कफिखौबो खाबाय नै देखौ नै लोगोफोर अर्गेनिक गासिबो ओरैबादि मोजां जाखादों नैबे बोरायखौ खाना होबा एसे साबसिन जाया बे बिलाइआ बांसिन साबसिन जाबावगौमोनदां बिदि बोरायखौ ओमफ्राय गावसोर खेथि खालामग्राफोरखौ बिदि नुयो आङो बिदिखौ खाना होनाय बिदि बान्दा कफिफोरखौबो बिदि खालामना होनाय नुयो आं एसे दै होयोना होआ बेयाव दिनै होदोंना एसे दै होस्रोनायनि सायाव जागोन मोजांसिन जानाया दाख्लै रानख्राव जादोंमोन ना दैखौ एसे सिदोमा मैगं किसुमान बे सान्दुं नांनायाव मैगंखौ सिदोमा दोनबा मोजांसिन जायो दे फैदो नै लोगोफोर खाबाय लोगोफोर सुमफ्रामबो लांगोन आङो सुमफ्राम नै नामाबो बिराद मोजां मोनखुमाना दं ओइ नै सुमफ्रामबो लानोसै फारसेथिं ओरै बैग्रि बेलाथिबो दङ आरोना बैग्रिबो दङ नै जानो नायखांबाय आं गोदैथार मिडियाम बैग्रि बेलाथिया लाबाय आङो दानिया नै मैगंफोरखौ बेनिफ्राय आङो मोनदों मा स्पेसियेलि नै आरो मा बिराद मोजांखा आरोना सुमफ्राम फिथाइ लोगोफोर जा साइजखा आरोना बेखौबो लाबाय लोगोआ बेखौ आंनो गिफ्ट जानो थिनबाय आरोना जासिलिखाय
अके लोगोफोर बिदिब्ला आङो लानानै थांसै